उनाव बर' समाजनि गेजेराव बर' रायजो राजानि गेजेराव आरो जे माबा मोनसे आन्दोलन खालामफिननो हागोन जोंनि आंखालनि थाखाय जोंनि अभाबनि थाखाय जोंनो मोननांगौनि थाखाय जों पलिटिकेल राइट्स बे ओनसोलनि हा हुनि थाखाय जोङो आन्दोलन खालामनो हानायनि बे लामाया थाहैनाय नंला मानो होनोब्ला बे एकर्डआव बयबो सिगनेचार होनो थाखाय दिनै राजि दं बे थामथि एकर्डआव मोनफ्रोमबो आफादा दिनै सिगनेटरि जानो ओंखारगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जागोन सिगनेचार होनो थाखाय एनडिपि प्रग्रेसिभनि मोनथाम ग्रुपआ सिगनेचार होगोन नाथाय नै बाथ्राया सैथो बाथ्रा देरेन बर' ग्रुपआ दिनैनि तारिखआव स्ट्रंलि अपोज खालामगासिनो दं सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बे 1149 गामिखौ सोसनाब्ला जों बे सुक्तियाव जों मालाबाबो सहि होआ होनना बिथांमोना मानो होनोब्ला जों बिथांमोनजों नांथाबनानै दं आरो बिथांमोननि सिन्दाधाराफोरखौ जों मोनदाङो धीरेन बर' बिथांनि सिन्दाधाराखौ मोनदांदों जोङो फैलाव मोसाहारि एम फैलाव बिथांनि सिन्दाधाराखौ जों मोनदांनो हादों बिथांमोना मालाबाबो गनाया बिथांमोना मालाबाबो गनायनायबो नङा आरो बेखायनो बिथांमोना गनायाब्ला आरो बिथांमोननो सोरनि हेफाजाब नांगोन जोंनि बे ओनसोलनि रायजो जानाय साफ्रोमबो बर'फोरनि हेफाजाबखौ बेयाव नांगोन आरो बे हेफाजाबखौ नोंथांमोना होगोन धीरेन बर' ग्रुपजों नोंथांमोना थागोन हेफाजाबखौ होगोन नामा जुदियाव हेफाजाब होगोन ना नोंथांमोना हेफाजाब होनो हानांगोन नोंथांमोना जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हेफाजाब होगोन आं दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टखौ सोंदों नोंथांमोनखौ धीरेन बर' एम फेल बिथांमोननो नोंथांमोना हेफाजाब होनो हानांगोन मानो होनोब्ला बे जोबथा एकर्ड जागोन रायजो राजा नोंथांमोन बे थामथि एकर्डआ सुक्तिया जोबथा एकर्ड जागोन बर'नि थाखाय मानो होनबा बेयाव बयबो सिगनेचार होगोन गभर्नमेन्टआ बयखौबो खावलायगोन मोनफ्रोमबो दल संगठनखौ खावलायगोन बे जोबथा एकर्ड खमसे खम 50-60 बोसोर 70 बोसोर आरो आन्दोलन खालामनो गोनांथि गैयै जायो अब्ला मा जोंनिया समस्या समाधान जानाय नङा अब्ला जों बेयावनो जों जिरायसिगोन नामा जों मालाबाबो जिराया नोंथांमोना जिरायगोन जों बयबो जिराया मानो होनबा जोंनि हा हुनि समस्या दं पन्सायतआव जों सोसनजायाखै आरो दिनै मोनसे सुक्ति थामथि सुक्ति खालामनो थांगासिनो दं बेयावबो जुदि हाबसनजायाब्ला मा जोंनिया समस्या जोबगोन जोंनिया समस्या बेखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोन आं खावलायदों आरो लोगोसे गोसोखांहोनो नागिरदों नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेला इलेक्सन सफैयो अब्लानिया जोंखौ मा होनदोंमोन नोंथांमोननिया हा हुनि समस्या दं नोंथांमोननिया पन्सायतनि समस्या दं नोंथांमोननिया थामथि एकर्ड खालामनाय जायोब्ला बेयाव एक्सटेनसननि बाथ्रा दं बर' सुक्तियाव एक्सटेनसननि बाथ्रा दं बेयाव हाबफानायनि बाथ्रा दं नोंथांमोननिया बेबो समस्या दं बे मोनथाम समस्या दं होननानै जोंखौ बै समाव जेला इलेक्सन सफैयो बै समाव जोंखौ होनदोंमोन आरो बिदि होननानै जोंखौ मा खालामो मालाबा बोसोराव कंग्रेसनो भट होनो खोन्थायो बबेबा बोसोराव जोंखौ बिजेपिनो भट होनो खोन्थायो आरो बे भट होनायनि बिनिमयाव बिथांमोना लाख लाख थाखा लानानै थाङो आरो जों बर' रायजो राजाफोरा भट होयो अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा गोविंद बसुमतारी बिथाङा बबे जुक्तियाव बबे थांखियाव बिथांमोना बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै बिटिसिनि इलेक्सननि सिगाङावनो बर' सुक्ति खालामनो नागिरदों आरो लायनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि समस्याखौ बे एकर्डनि मोनसे दफायाव लिरनांगौ जे नायगिदिंनो थाखाय कमिसन मोनसे कमिटि दाना होथों होननानै बे सम्भब जागोन एकर्डआ जालांगोन आरो बेनिफ्राय नायगिदिंनो थाखाय जोंनिखौ कमिसन कमिटि दाना होनो नागिरदों बेखौ नोंथांमोना गनायगोन नामा सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना बेखौ गनायगोन नामा कमिसन कमिटि दाना होथों होननानै जों मालाब्ला बेखौ गनाया बे मालाब्लाबो हनै जानाय नंला बे कमिसन कमिटिया बै समावनो जोंनो जेके बिलनाय मोनसे कमिसन दाना होनो नागिरदोंमोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो नाकच खालामदों नाङा बे एकर्डनि बे जेके बिलनायनि कमिटिनिफ्राय जों जेबो लाब जानाय नङा होनना बुंदोंमोन बिथांमोना
BPF सरकारा जेके बिलाइनि गेजेरजों बे ओनसोलखौ नायगिदिंनो होनो नागिरदोंमोन रिपर्ट लाहोनो नागिरदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नाङा होननानै बादा होबाय आरो बिदिनो खालामबाय अब्ला दिनैनि तारिखआव बिटिसिनि इलेक्सनखौ लानानै थांखि खालामनानै सुक्ति खालामग्रोनो नागिरदों आरिनिफ्राय जों सनितपुर आरो बिश्वनाथनि बे 1149 गामिखौ कमिसन कमिटि दाना होनानै रिपर्ट लानो नागिरदों बे मा जुक्ति जालायखो एखायनो नों रायजो राजानोमोन जे जों खावलायनो नागिरदों बिसेस पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर' बिसेस पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मपिंनि जानानै आं नोंथांमोनखौ खावलायगोन जों आरो एनडिपि धीरेन बर' ग्रुप बिथांजों जों नांफानानै नांजाबनानै नांखाबनानै जों बिथांमोनजों खामानि मावनो हानांगोन जोंनि समस्याखौ समाधान खालामजानो लुबैदोंब्ला आं बेखायनो दिनै खावलायदों जे रायजो राजा नोंथांमोन जोङो 1993 आव जों खेबसे बिबारनि माला सुना दोनदोंमोन जे जोंनि ओनसोलाबो हाबफायोब्ला जोंनि गेदेमा बिथांमोननो गान होनो होननानै बिबारनि माला सुना दोनदोंमोन रायजो राजा नोंथांमोन नाथाय बे बिबारनि मालाया 1993 आव खेबसे राननानै थांदों आखायाव लानाय आर'नाइखौ जोङो मेगननि उदै हुगारनो गोनां जादों नाथाय बे आर'नाइखौ जों माननि आर'नाइखौ जोंनि दैदेनगिरिफोरनोसो जों गानहोनो नागिरदोंमोन नाथाय बे आर'नाइखौ जों मेगननि मोदैखौ 1993 आव खेबसे हुगारनो गोनां जादों थिग बिदिनो 2003 आवबो खेबसे जोङो बिबारनि माला सुदोंमोन जे जोंनि बेसिम बर' सुक्तियाव हाबफागोन आरो बेखायनो जों बिबारनि माला सुना दोनदोंमोन आखायाव माननि आर'नाइखौ लानानै जोङो नेनानै दंमोन बिथांमोननो गोदोनायाव गानहोनो बे खेबावबो जोंखौ बे माननि आर'नाइजों मेगननि मोदैखौ हुगारहोनो गोनां जादों आरो दिनै थामथि खेबावबो बेखौनो खालामगोन नामा जों मालाब्लाबो बिदि जानायखौ लुबैयाखै रायजो राजा नोंथांमोन बेखायनो जों सांग्रां जानांगोन मालाब्लाबो बेखौ गनायनो हानाय नङा आरो दिनैनि बे तारिखआव एनडिपि धीरेन बर' ग्रुपआ जोंनि थाखाय स्ट्रंलि नांदों आरो बे नांनायाव जोङो सनितपुर आरो बिश्वनाथआ हेफाजाब होनांगोन रायजो राजा नोंथांमोन आरो बेखौनो खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।